खान्थाल फिथाइ सोरनोबा नांगौ नामा खान्थाल फिथाइ जाबानो थाजा जायो नै लांफैदो खान्थाल फिथाइ सोर जायो लांफै थाइसेयाव 200 खान्थाला बेसेबां जाखोब्रा आदा 20 थाखाल' दा बारा नङा लानानै थांदो दे थाइसे हरदो आं थाइसे लानानै थांसै थारला फिथाइया बिहरगासिनोलै दाख्लिनिफ्रायनो हनै माबा खान्थालनि एकदमबारे निउस नुनानै फाग्ला आंखौसो सिनाय माने डिस्टार्ब लांदो जाखानांगौसो थाजा जायो हादायालाय माथो बडि सडि दङ दले सले एक्टरा हेन्डसाम मारैथो बेबायदि खर'आबो लान्था जाखो नोंनालाय आरो मारैथो बिदि खान्थाल फानफैलाबायखो नों बेहाय नोंखौथ' दिनैसो नुफेरदों आं बे बाजाराव बबेनि आदायालाय बिराद गोलाव स्ट'रि दंलै फंबाय आंबो बेबायदि नंथारामोन सिगां उफाय गैया दा खान्थाल फाननानैनो जानांबाय आङो बेबो सासे हिनजावनि थाखायनो जादोंलै बिराद थगायनानै थांबाय आंखौ बियो बेखौ जा फोथायोमोन आङो बै टाइमाव आंखौ थगायनानै गारनानै थांबाय आंखौ होनदोंमोन बडि सडि बानायबायबो आङो बडिफोरखौबो ओमफ्राय हनै थाङै थुङै थाखा गैया फैसा गैया जालायबाय लास्टआव दस्रा हौवा गोसोबाय बे हौवाखौबो आङो बुहैदोंमोन सानसेखालि मा देमलाय मोखांखौलाय दायमावनायनि आंनि हिनजाव गोसथोनानै दायसो सोंबावदों बे साला बोरै होबावथारनोला थांदो लोमजाजों रायजागोनबो दहाय लेंहरदोंमोन बुरबक साला थाय खरसो गाननानै हिनजाव फरायग्रा बे साला बे समनिफ्रायनो आंखौ गारनानै थांबाय आं मा खालामनांगौ आंना न'आ बेहाय नङा जोंना लोगोफोर दस्रा दङ आं दस्रा जायगानिसो आं बेहाय फैफ्लांनानै आन्दायफैनानै थांफिननो रोङासै खर' गाज्रि जानानै आङो बेयावनो खामानि मावनानै जायो दा ओरैजाय थाङो ओरैजाय फैयो बेयावनो गोदाव सोराव खान्थालनि दा बारा दाम बारायनाय नुनानै बेखौनो आं हाजिरा हिसाबै फाननाय जादों फंबायनाबो गोसथोनाय दंबा जानला मोनला दा गोसथोखा फंबाय एसे चेक खालामगोर हिनजावफोरखौ बांसिनानो थाखा फैसा नुबाल' खारफायो आंखौबो बै समाव थाखा गोनाङावल' गोसो होबाय बडि सडि बानायबाय आङो बडि बानायनायाव माखासे थाखा थांबाय गावनो बानायनो थिनदोंमोन बेखौबो ओमफ्राय बानायखांनानै हनै थाखाखौ बारा हरनो हायासै गावनो नायनो हायासै गावजों मोजाङै सोलिनो हायासै थाखा फैसानि बादै बे टाइमनिफ्रायनो एरा जानानै दस्रा हौवाजों लाइन मारिदोंमोन ओंखायनो बुहैदोंमोन आं बै समनिफ्रायनो आंखौ गारनानै थांबाय फंबाय एसे खेला आजिखालिनि जुगा बिराद गाज्रि ओंखायनो गोसोनायफोर दंबा एसे नोंथाङाबो खेला चेक खालामगोर गार्लफ्रेन्डफोरखौ थाखा फैसानि लबिया नामा एसेसो थाल ला बाबा आंनो फैसा एसे नांगौमोनलै बायहेरायाव एसे बेरायहैनो नोंलां गोबावथारसै मलायल' बायनांगौ जाखो दहायनि हरनायालाय खान्थाल बायनो हरनायाव अबाव फैजोबबोलायखो एसेबो जोथोन लानो रोङा फैसाफोरखौनो बाहायग्लाबनायल' बे मारै थाबावनांगौ जाखो बाबा दहाय गावनो 300 थाखाल' हरदों आं थाव सोनानै थांबाय गारियाव 1 थाखानि आरो खान्थालानो 200 थाखा लाखादों मारै थानांगौ जाखो बे जायालै नोंजों एकदमबारे हरनो बानाय खोन्थागोर मालायनो बिदि बेरायनानै थाबाय थानोसै नामा खामानि दामानिबो मावा माबो मावा बिदि बेराय जाबाय थानोसै नोङो बेरायनाय नोंनि बिहामजो जागोन नोंसो बेरायहैनो नागिरदोंलै बाबा रेस्टुरेन्टआव लेंहरगासिनो गोबावथारसै नालाय लोगो हमैया ओंखायनो लेंहरदोंमोन ओंखायनो एसे अननानै हरदोब्रा बाबा लेखा फरा गैला खामानि दामानि मावनो रोंला मारै हिनजाव गोसथोन रोखो नोंलाय मारैबासो जालांसिनबाय दिनाबो बोथोराबो मानसिफोरजों जा मिलायखासै बे लकडाउनावथ' गैखाला फरायनाय ना कलेज जेबो गैला आरो हिनजावजोंसो बेरायहैलाय बावनो नागिरबाय नोङो बेथा हरनो बादों होनबानो जायोना डाइरेक्ट मा खाइलें बुंबाय थायोब्रा बाबा गावसिना टाइमा थांबाय नालाय आंखौ गोसथो जानो बाबाय नोंहालाय माथो आइखौ गोसथोआ आंहा गोसथोन मोना नामा मासि रागा जोङोलां र' आरो माथो आं माबा जुदासो खोनाबावदों माथो आइ थाखानानै सोरजोंबा साइडआव खनासो लागासिनो खोमानो माथो लोगोफ्रा खोन्थाहरदों आंनाव बा नुदोंनो हामाब्रा बिदिखौ रायलायनो बाबा हामा बेसेबां नांगौ हा खोन्थाबानो जाबायना आं नोंखौ अनखायो मानो बिदि रायलायलाबायनांगौ हामा थांदो लानानै थांनो बै खरसायाव दङ रां लानानै थां बेटा थोआखैबा बे आलमारियावबो दंदेरो एसे हाननानै लांदेरबानो जाबाय दा नङाबा बिहामजोआ रागा जोंगोन आंना लानानै थां बेसेबां नांगौ दानि गथ'फोरथ' सिमा दानो बाराद्राय मोनथिनाय नङा बायदिबाबो बबेनिफ्राय खोनाफैयोथाय हा बेखौ आंनि बिसिया खोनाफ्लांबा मा साननांगौमोन फाग्लाथारलै गथ'फ्रानो लांथांनाय बायदिखौनो खालामनांसिगोन र' नायनां बे हिनजावखौ दिनै थगायो ना मायो आंखौ साला लेंहरदोंथ' आंखौ रेस्टुरेन्टआव र' नायनां मा खोथा बाहायो मा बाथ्रा बुङो मा खालामनानै प्रब्लेम जायो नों मानसिया हो साला मालायफ्रा जाखांनानै थांजोब्बाय आंखौ हनै मिनिलांलायलायबायसो बयफ्रेन्ड गैजाया दां माया बिदि साननानै नोंखौनो नेनानै जाम्बि बायदि हारसिं थानांबाय थाबाय आंहा बेहाय मा खालामो थाबबो सफैया माबो सफैया बेदिल' खालामो जेब्लायबो अबावबा थांनो नागिरबाथाय हारसिं फैनानै नेफैग्रोनांगौ मालाय बाइक गाखो आंनि सेरजों थांबा आंहा सिरि नायना मिनिलांजालायो नोंनि थाखायनो मा दिनै र'लै लासै रायलाय हांफ्रानो गजोबसै हनै थरल' गबायबायनानै थैलाबायबा मा जानांगौ हाबाब लासै रायलाय र' आंखौ बिदिसो होनबावबाय नोङो सामफ्रामबो नोंखौ आं फैनानै
जाबायलै सना थ'दो सिरि थादो दालाय सफैयाखै नामा आङो जाम्बि जाम्बि बोराबलाबाय थागोनथ' मा जायो अमा बेदर मा जायो फैसा लाबोबाय आं बाबानिफ्राय बिनानै ओरैनोबा रायजाबावदोंसो बेयावनोबा गया गारलाबो सना थ' जायोसै थ' आंना सनाया जा मोजांखा आंनि सना बायदि गैखायाना जेरावबो थ' सना एखे दे सना दानिया मा जायो बिहरदो दे आं बारा जानो हाखाया चिकेन ललिपपखौनो बिहरदो सना बेखौनो जानोसै नामा अर्डार खालामदो वेटार जोंनो चिकेन ललिपप लाबोदो सना नों माने एथ' मोजां आं नोंखौ सानफ्रामबो सिमां नुबाय थायो हर सान सानाबाबो मानो सिमां नुयोथाय नोंनि बादैल' सिमां नुबाय थायो गावहा थगायदोंसो दा नंथारादां ओरैनोसो होनलाबायदों बायदि मोनबाय आं नोंगौ नंखाय नंदोंमोन नों आंनि लोगोनाव फन हरनानै सोंहरबानो जाबायना आं सानफ्रामबो खोन्थाबाय थायो बिसोरनो फन हरनानै सोंहर फुङाव सिखारबाथाय नोंनि बादै नोंखौ सिमां नुदों होननानै खोन्थाबाय थायो आं बिसोरनो बिसास खालामाबा सोंहरसना नुदोंबा मोजां दे नुदोंबा आंबोथ' नोंखौनो सानफ्रामबो सानबाय थायो माथो नै आरो दिनैबोथ' फैसा लानानै फैबावबाय आं नोंनि थाखायनो नोंखौ अनखायो आङो सानफ्रामबो आं मिन्थिखायोना नोंखौ सना नों आंखौ अनखायोना बिरादनो मावजि माबा चिकेन चावमिनबो बिहरदो नामा आं चिकेन चावमिनबो जानो लुबैदोंमोन जागोन दे सना जागोन दे ओरैजाय चिकेन चावमिनबो लाबोबावदोलै खोनाबाय दा अमा एवनायबो बिहरबावनो नामा खेनसे लास्टनि अमा एवनाय मोनसेबाव 2 hours later. मम' फ्राय दाउ एवनाय कफिबो बिहरबावदो अमा चावमिन अमा संनाय चिकेन चावमिन ललिपपबो बिहरबावदो जुइस मोनसे लाबोनो थिनबावदो नामा आरो माबाखौबो बे अमा संनायखौबो लाबोबावनो थिनदो एसे बुरजानो आं बारा जायालै एसेसो ओरै बुंबायना सना थांसै दा र' फैसा नायनां बेसेबां फैसा जाखो बिलफ्रा नों जा मोजांखा सना आंनाव ओरै बुंलायलायबाय आं खुदुनासो गोसो जालायलायबाय नोंखौ नांथ'आ र' ओरैजाय जोंना बेसेबां जाखो बिलालाय गासै 10,000 थाइसे र' फैसा नायग्रोनां मावजि फैसायानो 20,000 अबेबा गबोजोब्बाय 100 थाखाल'सै आयौ माथा गैखाया मेलेम गैखाथारा नोंनाव जेबो खामानि गैया नोङो बेखार हौवा ओरैनो दोस्ताबफ्लांनो रोङा नोंखौ सानफ्रामबो नों बखिबाय थाखाथारो आं नोंखौ लोगोफोरनि सिगाङाव खामानि गैखाथारा ओरैनो खामानि गैया देखायफैनो फैदों दे थाखा गैया फैसा गैया मासथिनि आंखौसो होनांलाबायनो आं फैसाखौनो लाबोआखै दाखौ जाहोगोन साननानै आं मोनसेल' आं थांसैसो थादो नोङो मासथिनि बेखार हौवासोला र' मोनफिनबाय आं नै अबेबा खनायावसो हाबनानै थादोंमोन फैसाया आं मिथिखायोना सना नोंनि गोसोखौ नों बायदि अनसुला गैखाया आं ओंखायनो नोंखौ गोसो थोखायो आंना लोगोफोरा सानफ्रामबो बुंबाय थायो मालाय बेनासो बयफ्रेन्डआ शपिं खालामनानै होयो मा बानायनानै होयो बिराद मालाय बेरायो बिस्रासो बुंबाय थायो थ' शपिं खालामनोसै अबावबा आंनो बासिनानै हो आंबो नोंनो बासिनानै होफिनगोन आंना लोगोफ्रा दा जा लुगैलायगोन बे नोंखौ बाख्नायलायगोन बिरादनो मालाय बेनासो बयफ्रेन्डआ जा अनो होननानै माबायदि गोसोनि मानसिफ्रा नोंलाय दसेनो सोलायो गोसोफ्रानो दसेनो बाख्नायो होनो दसेनो माबा बुङो दसेनो ओरै बुङो माबा फैसा गैयाबानो माबा रागा जोंनाय फैसा दंबानो मिनिनाय बेफोरखि मोजां मोननाय मा जादों बेलाय गोसो गैयाबा थां बिगुरनि मासथिनि दरखार गैया आंनो बेबायदि हिनजाव मोनथिखाथारदां बे लान्थाया ओंखायनो खोन्थाहरदोंमोन आंनो ओरैबायदि जायो जानला मोनला दागोसोखा होननानै मासथिनि थांदो नोङो सना आं ओरैनोसो होनदोंमोन आं थांनो बादों थाबायलांनांगौ एथ'बां गोजानावलाय थाबायलांनांगौ जाखो दोनलांदोना ससेथ' थांबावाखैब्रा बियो आरो आंखौसो दोनलांनो थिनबावदों मासथिनि दा लावथि लानासो होसिगोन आं बेखौ साला उल्थां फाल्थां खोथा रायलायनानै र' होजानो लुगैदों नै थांगासिनो नोमफाया र' आरो खारनोबा खारखा नों आंखौ दोनलांनो लेंबावदों र' आयौ हाबाब मासे रागा खरा हौवालाय बेलाय थाजाला मोनजाखाबायल' अमा बेदर चिकेन चावमिन बिराद खारनांसिगोन जाला गोसोथोनाय लाबाबो मोजांखौनो मोना मालानि टाइमाव दि हिनजाव मोजां मोनहैबावगोन माबायदि हिनजावफोर थायोब्रा हाबाब आयौ जिखुनु जाया लोगोफोर नोंसोरबो एसे खोन्थाहरदोब्रा कमेन्टफ्राव माबायदि हिनजाव लानांगौ माथो होनबावनो आजिखालिलाय जिखुनु जाया मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरलाबायदो एसे खोन्थाहरदो नोंथांमोननि साननायखौबो जोंनो फोरमायनानै हरदो माबाफोर मिस्टेक जादोंबा जों एसे नाजालांगोन साबसिननिफ्राय साबसिन नेक्स्ट भिडिअनि थाखाय नेनानै थाथ'दो